गसाइगावआव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि आलकजार गामियाव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै सह मोननाय जाथाया ओनसोलनि बयखौबो सोमोनांहोयो। 50 बोसोरसो बैसो जानाय सिनाय मोनै गोथै सहखौ गसाइगाव रेल स्टेशननि 1885 किल'मिटार रेलनि खुन्थियानि मोनसे हाखराव गोग्लैना थानाय थासारियाव जायगानि रायजोफोरा नुसननानै गसाइगाव पुलिस थानायाव खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायथिलियाव गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार आरो गसाइगाव थानानि आइ.सि. अमरज्योति बायलुंमोना थांनानै नायबिजिरो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो क'क्राझारसिम दैथायहरो। गुबुन फारसेथिं खौरां बुथुमनाय समसिम थैनाय सुबुङा माबेनि आरो मा जाहोनाव रुंसारि जादों बेनि थि गुमुरखौ मोननाय जायाखै। হবে